जि गाबबाय आरो बे भिडिअ लानाय लोगो संसारानो डलार जोबसिनि भिडिअ लालागासिनो दङ। बिथाङा शुटिं दं नालाय। तिनिआलि माने मोनसे समावहाय गोजामसिन स्कुल होननानैबो बुंजायो बेखौ, ब्रिटिशफोर बानायफैनाय नैबे गौरां मिसन। डलारल'सै नालाय जोंखौ खेबबा नोंसोर बुंबावो बबे बबेनि बिसोरो। आंनि बायदि भासन होग्रा दंबावोसो। ससमाया दामिथार माथो। ओइ। आयु, मा नाम ओमफ्राय फिल्मनि नामा सर्ट मुभिया? मिथिथ'वालै, हगारबासो मिथिगोनब्रा। हेलमेटखौ आखायावसो लायो हनै, गाननो होआखैथ' हेलमेटखौ, साथाम जाबखादों। ओइ बया गोथाव। दे लोंदो। मा खेबबाय थादों बे जेनेबा बबे गामिनि? आं बेयाव मेबा जानाय नङा। लोंदोलै। मालायखौ। दाउला हमनो फैदोंसै, दाउला बायनो फैदों बाबा सोरा फैदों फैदों। दाउला खासि, आयु बिदि दाउखौ जागोन आरो ओमफ्राय बिदि दाउखौ जानांगौ थिनबानो गाखो बोलायलायो। आयु बिदि दाउखौ बोरै जानांगौ दे, आं जालालै सयथिबो। आयु आं बिदि दाउखौ जालालै, गिबायलै आं। आखाइनो खेबस्लाबजोब्बाय। बिदि दाउखौ जागोन आरो ओमफ्राय आं जालालै बे दाउखौ। आयु बाव गा बाबा सना बाव गा होनबानो गानानै फैयो। बे खोथा लालायग्रा दाउखौ जायो फाग्ला, जायालां। लाय लाय बेसे गिलिर दागा फाल्ला लायदो, माइब्राजों होहैनोसै जोङो। मा होनोथाय बर'नि दे खिथादो, मोखां खिथाफला आं नोंखौ दे। सेरालाय बेलेग जाथिनिसो। माथो फारला फारला फारला। जखा सुग्रा जिनिस सोंगोन जोंहा बर'नि। ए माथो सेरसे होनो जोङो। सेरबालाय बेलेगनि थांबाय। सेरसे होनो ना। आयु थिनबानो मानि नोंखौ बोरै जाथारनांगौ दे खुमब्राजों फाग्ला। बावगा बाबा सना बावगा मोनखानानै सेसखा। आयु आजां गाजां। आयु नोंखौ जानाय नङा आं, जानाय नङालै। ओइ नों जाबाबो आं जायालै बेखौ। नङा दाउआ बिदिनो फैखायो जाहोबा। नङा बिदि थिनबानो गालायनाय आसुरि दाउ मालिका नै माबानिसो जायनारिनिसो सेसखा। नोंनि गारियाव सोनसै खैथाखा बुंखाद' दे खाद' दे खाद'। हेलौ बाबा सुना, हेलौ। फाग्ला थिनबानो फैयो, बिदि दाउखौ जाबावबाय बावगा बावगा होनना गानानै फैयो। ए बिदिखा ए आं मिथिया नालाय। नै ओमफ्रायहाय बाथौआवहाय जि मोजां साजायनानै होनदों, बिदि साजायनांगौफोरा मोजां नुयो। मेगन होनांगौमोन बाव मोजां जागौमोन, मेगनानो गैला। मेगनखौ बिदिल' आखिना होबाय, सोर आर्टिस्टमोन बिलाय? बानायबाय बानायबाय मोजां बानायमोन ना मेगनखौ। गोबां हौवाफोरनि कमप्लेन सफैयो आंनाव, माबा हिनजावफोरनि थाखायनो हौवाफ्रा जुमाय लोंग्रा जायोलै नो। जात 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 आंथ' जेबो होनालै, बेबो मोजाङानो जादों गायनाया। दाउस्रि आथिं खेबजायो सोरबा, गावना मार्बल होनाय नालाय फायखानाया, फायखानाखौबो खेबनांगौनो। आं बेखौनो खेबबाय। बोलो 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 आयु फायखानाखौ खेबलायलै, नोंखौनो खेबगोन आं। फायखानाया खेव होनदों फायखानाया। नोंखौनो खेबगोन आं, फायखाना खेबगोन। ओमफ्राय माबायावहाय हाबायावहाय जि गाबबाय आरो बे भिडिअ लानाय लोगो लोगो दसे दसे मिनिग्रोबावो, ओमफ्राय आरो गाबफिनबावो। औ जारला दाउआ ओमफ्राय सिला। सु जानो खेबलाव। रायजोफोर माने सासे आदाबो दंमोन, ओमफ्राय माला माला खारलांखो गैया मानसियानो। ओमफ्राय दाउ लाबाय जोङो दहाय ओरै थाख्लायसार शुटिं ओरै ओरै थांबाय, शुटिंखौथ' खेबथ'वासै, बिराद फेमास जागोन बिथांनि सर्ट मुभिया एबार। ओमफ्राय दाउ लाफैबाय जोङो दायो नै बेवहाय जायनारियावहाय, बेखौहाय गाबोन खुमब्राजोंहाय देंदेरें दें। मा अनला मेवासो। मेवाइजोंसो। अनला मेवा। खागासिनो दं नै। मेजेम। मेजेम हबि। नैबे दाउ बेफारि बेवाय। नङालै। बेवाय। बाजै होन बाजै। बाजिसो जागोन बे आंनि उन्दैसिनसो बे। आं उन्दैसिन, बोरायाथ' देरसिन ना। ए बोरायखौ लानानै दोनबाव दे जाबाय दे। सिम्पोल ब्लग ओरैनो होलाबायदोंसोमोन रायजोफोर, बेखिनियानो। लाभ इउ, दोनथ'बाय।